खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया मोनाबिलि समाव गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव अर खामनाय जाथाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे अर खामनाय जाथाया गोजाम बिल्डिंनि सेथि फ्ल'राव जादोंमोन, जेराव पेथलजि इउनिटआ दंमोन। जिएमसिएचनि सुपारिनटेन्डेन्ट डक्टर अभिजित शर्माया फोरमायनाय बादिब्ला बे जाथायाव रावबो बेरामिफ्रा जखम जायाखै होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायदों दि माखासे सर्ट सार्किटनि जाउनाव बबेबा मेसिननिफ्राय अर जोंखांदोंमोन होनना सन्देह खालामदों होनना मिथिनो मोन्दों। अर खोमोरग्रा हान्जाफोरा थि समावनो सौफैनायलाय बेयाव अरा साग्लोबनायनि सिगांनो अरखौ खोमोरनो हादोंमोन होनना बिथां सुपारिनटेन्डेन्टआ फोरमायदों। नैथि रादाबाव दं। बिटिआर दफानि 8.4 दफा बायदियै मैया बिटिआर सरकारा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय सा 201 मुंख्लंफोरनि नखरफोरनो 5 लाख रांनि चेक राननानै होदों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बान्था राननाय हाबाफारिखौ क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि केबिनेट मिनिस्टार, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि अनुराग गयेल, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, एमसिएलए सायखं बसुमतारी बिथांमोननि नुजाथिनायजों बे रां अनसुंथाइनि चेक बिलाइखौ राननानै होनाय जायो। थामथि रादाबाव दं। बिटिआरजों लोगोसे मैखोम बर' थानाय ओनसोलाव सोलोंथायारि फसंथान गायसननो थाखाय मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ एनआरएलनि इन्डिपेन्डेन्ट डाइरेक्टर सुदीप प्रधान आरो एनआरएलनि मेनेजिं डाइरेक्टर भास्कर जयन्ती फुकनखौ लोगो हमनानै सावरायो आरो सावरायलायनायनि गेजेरजों सोलोंथायारि फसंथानफोर गायसननो थांखि लायो होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। मैया आसाम पुलिसआ धेमाजि जिल्लानिफ्राय 3 सुरां सिखारिफोर हमनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय 3 सुरां सिखारिफोरनिफ्राय थसे गान्दानि गं मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे गान्दानि गंनि लिरथाया 950 ग्राम आरो लावथाया 8 इन्सि होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय 3 सुरां सिखारिफोरनि मुंफ्रा जाबाय फारि भीम दले, राम मिलि आरो जन फिकु होनना मिथिनो मोन्दों आरो बिसोर गासिबो लखिमपुर जिल्लानि दुकुवाखानानि होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।